8 आगस्टआव जागोन गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव फिन बड'लेण्ड सोमावसारफिननायनि धर्ना। We want Bodoland! We want Bodoland! जेरैखि जायाखै जेरैखि थांलिया मानो, जों 8 थारिखै बे धर्नायाव, जन्तर मन्तराव जानाय धर्ना, बेयाव सहैनांगौ। जों बेखौ बयबो खावलायबाय। मानो आरोबाव फिन जांख्रिथायनि फोथाराव ओंखारफिननो नागिरदों? सोर दैदेनगोन बे सोमावसारनायखौ? सोमावसारफिननायनि गुबै जाहोना मा? बर'नि मोनफ्रोमबो आफादनि मेलेमजिबि दैदेनगिरिफोरखौ लाना दिनै मेल जथुमनाय जायो। बर' नेसनेल कनभेन्सन जाबाय। गासिबो बर' हारिनि सानसुमैफोरखौ लिंहरनाय जादों। गोबां बर' अर्गानाइजेसन दं, लिंहरनाय जादों। जों खुनु आफादखौनो बाद दोनाखै। नाथाय बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय हांख्रायहरदोंब्लाबो बाहागो लाफैयाखै। दा जोङो इउपिपिएलनिफ्रायबो जों लिंहरदों, दा एबसुनिफ्रायबो लिंहरदों। अदेबानि बिस्रा माबा मोनसे खार'नाव फैनो हायाखै। थेवबो जों सिटिखौ हरदों बिथांनिफ्राय। बिथांमोननिफ्राय जोङो माबाखौ लाना फैदों, रिसिभ खालामनायनि लेटारखौ लाना फैदों। दिनैनि बड' नेसनेल कनभेनसननि जथुमनि गेजेरजों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया मा बुंदों, फै जों मिथिनानै लानि। बर' नेसनेल कनभेन्सन जाबाय। दिनै 1 आगस्ट। बेयाव जोङो गासिबो बर' हारिनि सानसुमैफोरखौ लिंहरनाय जादों। गोबां बर' अर्गानाइजेसन दं, लिंहरनाय जादों। जों खुनु आफादखौनो बाद दोनाखै। दा जोङो इउपिपिएलनिफ्रायबो जों लिंहरदों, दा एबसुनिफ्रायबो लिंहरदों। अदेबानि बिस्रा माबा मोनसे खार'नाव फैनो हायाखै। थेवबो जों सिटिखौ हरदों बिथांनिफ्राय। बिथांमोननिफ्राय जोङो माबाखौ लाना फैदों, रिसिभ खालामनायनि लेटारखौ लाना फैदों। दा बिसोर फैनो हायाखै। दा जों दिनैनि बे जे कनभेनसन लिंदों, बे कनभेनसन लिंनायनि मेन उद्देस'आनो जाबाय, दा दिनै बर'फोरनि गेजेराव जि खैफोद फैबाय, बर'फोरनि गेजेराव जि रोखोम थासारि फैबाय, बे थासारिखौ जों बोरैहाय माने मोजां मोनसे परिबेसाव जोङो लाबोफिनलायनानै जों बर' जाथिखौ बोरै दैदेनलांनो। दा दिनै बर' जाथिनि भबिसतआ दिनैनि दिनाव बिराद खोमसि। दा जोङो मोनसे दिनाव मोनसे जों जायनाखि अधिकार दंमोन, जोंहा बर'फ्रा जों जायनाखि मोनदोंमोन गोबां जुजिनायनि गेजेरजों, दा बेफोर मोनसे ना मोनसे थांफिनजोब्बाय। दा जों बेखौ बोरै रैखा खालामफिननो? दा बयनिबो गेजेराव मोनसे गिलायनाय फैबाय जे जों मा जाबावनो। दिनै जोंहा बिटिसि सिक्स सिडुल मोनदोंमोन। बे बिटिसि सिक्स सिडुलखौबो दिनै मोनफानि उनाव मोनफा जों लांफिनजोबनानै दिनै सिक्स सिडुलनि स्ट्राकचार बे दिनै बायनो नागिरबाय। दा बेजों लोगोसे दिनै जोंनि गेजेराव, बर'फोरनि गेजेरावबो जायनाखि खौसे जानांगौमोन आफादफ्रा, बेबो खौसे नंलिया, गुलाय गुजाय जाबाय, एना एनि, गावजों गाव फोस्रा फोस्रि जाबाय। दा बे हिसाबै जों मा खालामफिननाया मोजां? दा दिनै बयबो दिनै खाफाल हमदों। बर' जायनाखि इन्टेलेक्सुयेलफोर, बर'नि जायफ्रा सिन्था खालामो, बिसोर दिनै बयबो खाफाल हमदों जे बर' जाथिया मा जाबावनो, बर' जाथिया मा जाबावनो, जों मा खालामनाया मोजां। दिनै बयबो खाफाल हमदों। बेखायनो जों दिनै मोनसे आइडिया जोङो लाफिनलायनानै जे बड' नेसनेल कनभेनसन जों खुंफिनलायनानै जे बर' हारिखौ जों बिनि गेजेरजों खौसे खालामफिननो हायो नामा, दा जों बेखौ लानानै जों बे नेसनेल कनभेनसनखौ लिंदों। आरो बे नेसनेल कनभेनसननि गेजेरजोंनो जोङो जों जे दिनै मोनफा मोनफा जोंनि अधिकारखौ खोमा लाबाय, बेखौ सावरायबाय। आरो सावरायनानै जों माबा मोनसे बेब'स्था लानो, बेखौ जों सावरायदों। बे बेब'स्थायानो जाहैबाय, जोङो दिल्लीयाव इमिडियेटलि थांफिनलायनानै जोङो जे जायनाखि अधिकार जों होदोंमोन, बे अधिकार जे गभर्नमेन्टआ सिफायना होबाय, बेखौ बुंहैफिनलायनानै जों गोदानै आलादा बड'लेण्ड रायजो जोंनो नांगौ होननानै जों दा बुंनो थांनो नागिरदों दिल्लीयाव। बेखौ जों दिनै कनभेनसनाव सावरायबाय। आरो लोगोसे दिल्लीयाव जोङो 8 थारिखआव धर्ना हैगोन बड'लेण्ड रायजोनिनो, बेखौ जों सावरायबाय। दा जोङो दिल्लीयाव थांनो थाखाय जों गासिबो आफादखौनो जों लिंनाय जादों। बर'नि जेसेबां आफाद दं, बेखौ लिंनाय जादों। दा गोबाङानो थांनो खोथा होबाय। दा जों थांलायसिगोन। बे सारि मानसिफ्रा माने दिनै हयथ' सोरबा सोरबा बुंनो नागिरदों जे 2020आवसो माने बड' एकर्ड जाबाय बिटिआर, दानो मानो बड'लेण्ड बिफिननो नागिरखो? दा अबयसे बेखौ बुंग्रा मानसिफ्रा, दा जायफ्रानोखि बिटिआर सुक्ति खालामना फैबाय, बे बाथ्राखौ बुंनो नागिरो। खिन्थु रायजो राजाफ्रा दिनै लुबैदों आरोखि, बे बड'लेण्डखौ बिफिननांसिगोन, बेखौ बुंनो नागिरदों। दा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बर'फ्रा गोजोननाय गैया। बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बर'फ्रा जेबो मोनाखै। बरंस' बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जेरैहाय जेरै खमथा दंमोन, बिटिसि पावार, बे पावारखौ जों मोनफा मोनफा लांफिनजोबदों। दा जों बेखौ नुदों। दा बिटिआर सुक्तिजों जों मा मोनदों? जेबो गैया। दिनै बरंस' जोंहा रायजो मोननायनि जायनाखि माने बाउन्डारि मोनसे टेरिटरि दंखायोमोन, बे टेरिटरिखौ दानख्लाबसै। आरो नों जेब्ला बे बाउन्डारि टेरिटरि दंमोन बिटिसिनि, बे टेरिटरिखौ दानख्लाबब्ला नों इयुनाव जे बड'लेण्ड रायजो मोनगोन, नों मोननाय नंलिया। बे मोनसे। ओमफ्राय बिनि बादैबो गोबां जोंहा माने माबा दंमोन, दा बिटिसिनि पावारफोर, बे पावार लांफिनजोब्बाय, जोबलांजोब्बाय। दा गथिखे जोंनो उफाय गैया। मा उफाय दं जोंहालाय? जों अल्टारनेटिभ जोंहा बेबायदि बड'लेण्ड रायजो बिफिनाबा जों उफाय गैया। आरो जों बे टाइमखौ जों ओरै हगारबाय थानो हाया। माने जेसेबां टाइम थांबाय थागोन नोंहा, नों इसेबां दिन माने जोंखौ गाज्रि खामानि मावनानै जोंनि अधिकारखौ माने फोजोबलांबाय थागोन। दा गथिखे जों जोंनि अधिकारखौ मानो फोजोबनो होबाय थानो? बे जोङो जुदि सेपारेट स्टेटनि आवाजखौ जुदि होयोब्ला गभर्नमेन्टआ बायद' जागोन। अन्त'थ' खमसे खम मा मावनो नागिरदों गभर्नमेन्टआ बर'फोरनि थाखाय? मा होननो नागिरदों दिनै बे बुंनांगोन गभर्नमेन्टआ जे आंथ' बर'फोरखौथ' आं अन्नाय खालामाखै, बर'फोरनि थाखायथ' जों गाज्रि मावाखै, ओरै होनो गोनां जागोन आरोखि। दा गथिखे जोङो दिनै बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ बुङाब्ला उफाय गैया, जों बुंनांगोन। आरो दिनै रन्जन दैमारि मोनहा गनांगौ, बेबो गवाखै। दा गथिखे माजों गनो दालाय बिसोरलाय? बिसोरथ' बख'नायनि खुनु राहानो गैया। दा बख'नायनि खुनु बाथ्रा गभर्नमेन्टआ सिन्था खालामा, बुङा। आरो जोंनि माने बड' नेता दैदेनगिरिफोर बिसोर बुङा। बिसोर जुदि बिटिआर सुक्ति जानाय समाव जुदि बुंनायमोनब्ला जे रन्जन दैमारिजों लोगोसे एनडिएफबिनि जेसेबां केडारफोर दं, जेसेबां लिडारफोर दं, जेल जादों, बिसोर हगारजोबनांगौ, बेखौ बुंनायमोनब्ला, बेखौ जुदि माबा खालामनानै हगारनानै जुदि होआब्ला बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों बे सुक्तिखौ खालामा, बेबायदि मोनसे स्ट्रं मोनसे स्टेन्ड लानायमोनब्ला हयथ' बिसोर गगौमोन जेलनिफ्राय। दा जों मोनसे दुखु खालामोबा जोङो जेब्ला बिएसि सुक्ति खालामो, माने 93आव बिएसि सुक्ति खालामबा, बे समाव गोबां जोंनि बर' लिडारफ्रा जेल जादों। हाग्रामा महिलारि जेल जादों दंमोन, प्रमिला रानि ब्रह्म जेल जादोंमोन, परमेश्वर ब्रह्म जेल जादोंमोन, थजेन नार्जारि एमएलए जेल जादों, आरो गोबां बिएलटिनि, सरि, बे समाव माबासोमोन आरोखि, एबसु भलन्टियारफोर, एबसुनि मावथिफोर जेल जादों। दा बिसोरो बख'नो थाखाय जों बिराद माने जेब्ला एकर्ड जायो, जों जर होदों जे बिसोरखौ गवाब्ला जों एकर्ड खालामनानै मा जानो, बिएसि सुक्तिखौ मा जानो? गथिखे जोङो कमिटमेन्ट नांगौ, जों नोंथांमोना खोथा होनांगौ गभर्नमेन्टआ जे बिसोरो माने बख'नांगौ, आरो बिसोर बख'ब्लासो जों सुक्ति खालामगोन। दा बे हिसाबै जों सुक्ति जानाय लोगो लोगो गासिबो लिडारफ्रा गजोब्बाय, मोजां जाबाय। दा जोंनाबो नैबे माबाया बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बे जिनिसा फैयोमोनब्ला मोजां जागौमोन। दाथ' फैयाखिसै, दा जेलाव थाबाय। जा दुखु मोनो दिनै जे जोंनि माखासे जायफ्रा संग्राम खालामनाय नानै जेब्ला जिबन दाननानै माने संग्राम खालामबाय, दिनै बे संग्रामि नेताफ्रा जुदि माने बिटिआर सुक्ति खालामनानै जेलाव थानांगौ जायोब्ला आरो जोङो ओजोंहाय रंजा खुसि थानांगौ जायोब्ला, बे बिखा गावो आरोखि, दुखु मोनो आरोखि। बिदि जानो नाङामोन। दा गथिखे जोङो दिनै लुबैदों, जेसेबां जेल जानाय दं बिसोरो बख'नायनि बेब'स्था खालामफिननांगौ, आरो जाय केस जानानै दं बे केसखौ उइद्र' खालामफिननांगौ, जों बेखौ लुबैयो। ओमफ्राय जायफ्रानोखि माने सारेन्डार जानानै दंफैयो न'फ्राव, बिसोरनि जिबना मोजां जानांगौ। दा दिनै बन जानानै जायो, थेला बोनानै जायो, दुखुनांथाव, मिरौ जिरौ, गोदाव सोराव जिबन। दा जोंनि संग्रामिफ्रा जुदि, जोंनि मावथिफ्रा जाथिनि थाखाय मावनानै जुदि आलाय सिलाय जायोब्ला, आलाय सिलाय जिबन खालामनांगौ जायोब्ला, बे माने दुखुनांथावसिन जेबो थाया। बेखायनो जों दिनै गोदानै मोनसे स्पिरिट लाफिनलायनानै, जोंहा जुदि जेबो जायाखिसै, जोङो एथ' जुजिबाय, संग्राम खालामबाय, संग्राम खालामनानै जोङो माने जोंनि जिबनासो बरबाद जालांजोब्बाय, ओमफ्राय जोङो जेबो मोनाखिसै। दा जों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों माबा मोनसे मोनोब्ला मोजां जागौमोन, सुक्तिया मोजां जानांगौमोन, बेखौ सानदोंमोन, जायाखिसै, बेथ' गाज्रिसो जाबाय। दा गथिखे जोङो बे समाव जोङो सरखारनो गोबाव टाइम होबाय थानायनि खोथा गैया। जोङो थाबैनो गोबाव टाइम खालामाबानो जों दिनै बड'लेण्ड रायजोनि थाखाय जोङो आवगायबोनांगौ, बड'लेण्ड रायजोनि थाखाय जों संग्राम खालामफिननांगौ। जों दा बेखौनो दिनै बयबो आल'सना खालामदों। डेम'क्रेटिक नन भाइलेन्ट जागोन, आरो जों मेलेमखौ बाहायनानै सुस्थ' भाबै जों माने ओइबायदि संग्रामखौ जों खालामनो नागिरदों, जाहाथे अनादर जोंनि बर' फिसाफ्रा आगोमा भाबै थैनांगौ जाया, जों बेखौ सिन्था खालामदों। जाहाथे गोबां माने जाहाथे जिउ नस्थ' जाया, जों बेखौ सिन्था खालामदों। आरो जोंनि माने जायनाखि दाबि, बड'लेण्ड दाबि, बे बड'लेण्ड दाबिया एबारनिफ्राय सोनाबहा संकसनिफ्राय सानजा सदियासिम जागोन। जों बे दाबिखौ जों खालामगोन, आरो जों बेखौनो लानानै जों माने बुंबाय थादोंबो। आरो जिहेथु गहपुराबो हाबाखिसै, सनितपुर बिस्वनाथबो हाबाखिसै, दा बेखौ जों सोसननो बोरै हायो बेखौ जों नाजागोन। ओंखायनो जोंनि बेबादि दाबियाव, बड'लेण्ड दाबियाव जों बे एरियाखौ जों एखे सदियासिम लांगोन, संकसनिफ्राय सदियासिम। जेरैखि जायगाफ्रा जेरैखि थांलाया मानो, जों 8 थारिखै बे धर्नायाव, जन्थर मन्थराव जानो गोनां धर्ना, बेयाव सहैनांगौ, जों बेखौ बयखौबो खावलायबाय। आरो जोंनि मेइन माने धर्नानि उद्देस'आनो जाबाय जों सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जों बोरै माने स्रिस्थि खालामनो।